जों खोनादों सन्दिप बसुमतारी खोथाखौ जों खोनादों किन्तु नंमारगौबाथ' आं बे खोथाखौ बुंनांगोन जुदि बियो दिनै बिपिएफआव फैनानै जुदि इउपिपिएलआव थांफिनमारदोंबा जों नैबे खोथाखौ बुंनांगोन सन्दिप बसुमतारी बारलाय थायलाय बियो माने दल सोलायनाया बिनि आखु आरो मोनसे दोलो सोलायनाया बिनि आखु मोनसे केरेक्टार बियो मा खालामाखै दिनै जिमान पार्टि दं जिमान दल दं गासैबो खालामजोब्बाय गतिके बेहा नैबे मोनसे खोथा बियो बिपिएफ दोलोनिफ्राय टिकेट बिदोंमोन नाथाय बिपिएफ दोलोआ बेखौ टिकेट होआसै माने रायजोआ गनायाखै बेखौ बारे बारे जेनबाय थानाय मानसिखौ जोंनो नाङा होननानै बुंदों दा जोंना हाग्रामा महिलारि महोदया बाहाय रिपर्ट लादोंमोन बहुत रिपर्ट कालेक्सन खालामदोंमोन बे रिपर्टनिफ्राय सन्दिप बसुमतारीयानो बयनिफ्राय नेगेटिभसिन मोनसे रिजाल्ट ओंखारदोंमोन जों 9 जन केन्डिडेटनि गेजेराव बेनानो माने लास्ट माने माबा रिपर्टमोन आरोखि दा बेनिखायनो बेनो बिथांनो टिकेट होखायाखै बिथांनि नामाबो फैखायाखैमोन ओंखायनो बिथाङा बे टिकेट मोनैनि माबाजों गोसोआ गाज्रि जानानै दलखौ सोलायबाय दल सोलायनाया बिनि मोनसे आखुखा आरो बिजेपियावथ' बिदि जयेन जायाखै बिजेपियावथ' जों बिदि जयेन जानाय नुवाखै दा आवगोलनि बिटिसि इलेक्सनाव किसु बारहावा जादोंमोन बे बारहावायाव बिसोरनि नङै बुस्थुखौनो साजायनानै बुंनाय खोथाफोरखौ लानानै नङै बुस्थुखौनो नंगौ बायदि बुंनाय बिसोरनि खोथाफोरखौ नुनानै खोनासंनानै जोंनि रायजोफ्रा एसे माने मिसलिड जादोंमोन नाथाय बे खोथाखौ बे खैदिनावनो बुजिनानै आसल मानसिफ्रा जोंथिंसो फैफिनदों जोंनावबो प्रमान दं नोंसोर नुगासिनो दङ मिथिं दावथिङाव बिजेपिनिफ्राय बेसेबां मानसि जोंनाव जयेन जागासिनो दं आरो दा दिनैहाय जोंनि बे तामुलपुरावथ' आरो अनेक बारहावा मोनसे दङ मोनसे मोजां जोंनि सायाव मोनसे मोजां बारहावा दं जा बिसोरखौ बिसोर बिजेपि दला मोजाङै मिथिया आरोखि जायथ' खामानि मावा बेथ' बुंखागोन जाय मावो बिसोर मिथिगौ बिसोरथ' खामानि मावनो मोनफेराखै नालाय खामानिखौ बिसोर नुखायाखै 17 बोसोराव जायाखै होनबा बिसोरो दिनैहाय लामा मोनसे नुवाखै बिसोरो 17 बोसोराव जायाखै होनबा दिनैहाय इरिगेट सिस्टेम बिसोरो दुब्लिबारियाव नुवाखै बिसोरो 17 बोसोराव जेनेबा जायाखै होनबा बिसोर दै लोंनायनि जि फेसिलिटि बेखौ नुवाखै निस्सय बिसोरनि सिन्था धाराया माने खानानि आरोखि नुयि बायदि सासे मेगन खानाया जेरैहाय नुवा बेफोरबायदि धरननि सिन्था धारा खालामनानै बिसोरो रायजोनि गेजेराव फोसावो आरो बे खोथाखौ नंगौ बे खोथाया थारमाने जोंनाव बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जेब्ला फार्स्ट जाजेनो बे जोंनाव मिनिमाम मोनसे फैसा फैयो बे मिनिमाम फैसाफोरजों फैनायाव जोङो अनेक बरिं खालामनो हादोंमोन अनेक पाइप लाइन जादोंमोन नाथाय बे पाइप लाइनफ्रा उनावहाय डेमेज जालांबाय दा दिनैसिम रिपेयारिं गैया खिन्थु दिनैहाय जोंनि बे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जि जोंनि थांनाय बारनि एमएलएफ्रा जि आदाय खालामनांगौमोन गिदिर एमाउन्टनि गिदिर स्किम बेफोरखौ जोंनि थांनाय बारनि एमएलएफ्रा जोंना हायाखै बिनि थाखायनो बेफोर जाफुङाखै आरोखि बिथांमोना मोनसे मोजां दंमोन दा दिनैहाय जोंहा पिएचसिनि मिनिस्टार रिहन दैमारिया बिथाङानो दङ नाथाय बिथाङा गावसोरनि जायगायाव मोजां मावनानै लादों जोंना थांनाय बारनि जि एमएलए बिथाङा बिख'नानै लाबोनो हायाखै आरो थारमाने मावनो गोसो जानायनि खोथा थायो गावनि जायगायावथ' मावदों बिथाङा दस्रा जायगायावथ' मावाखै नुदोंना मावनो गोसो जायोबा बे हागौमोन थारमाने बिथाङा मावनो गोसो जाया गावनि जायगानि अनगायै गावनि न'नि अनगायै बिथाङा मावनो गोसो गैयामोन ओंखायनो गुबुन जायगायाव बे सुबिदा मोननाय बुस्थुखौबो बिथाङा गोसो जानानै लाफाखै आरो दाथ' बे आं बुंनाय खोथा नङा रायजो बुंनाय खोथा दा महाजोत होननाय लोगो लोगो जोंहा कंग्रेस एआइडिएफ सिपिआइएमएल बिदिनो आरो मोनसे गणशक्ति बिदि थाबाय दा गतिके जोंहा माने गासैबो सापर्टआ दंखाजोबो आरोखि दा गतिके जोंनि जि कंग्रेसनिफ्रायबो दोलो ओंखारदों दिनैहाय आरो जोंहा एआइडिएफ होननाय लोगो लोगो टटेलि माइन'रिटिया फैजोबदों गतिके जोंहा जेननायनि खोथा फैया बाहाय जों देरहागोन मोजां भट लानानै जों देरहागोन आरोखि आंथ' सानो जुदि जोङो 70% फल जायोबाबो 140 जोंना माबा जायो फल जागोन 2 लाख सामथिंआव 2 लाख सामथिं 1,40,000सो फल जायोबाबो आं 1 लाख क्रस जागोन आरोखि
बे इउपिपिएल दोलोआ दिनै खिन्थु बिसोरो एसे माबा मा होनो थाखा फैसा एसे बारा थानायखाय एसे गोहोम खोलैनो जोंनाव सानदों खिन्थु बे गोहोमा गोलैया मानो गोलैया होनोब्ला जोङो गामि गामि मिथिं थांदों बिसोर गामि गामि मिथिं खालामदों रायजो राजाफ्रा बेखौ अलरेडि बिसोरखौ नाखस खालामखाबाय खारन बिसोरनि जे भ्रष्टाचार जि अन्याय बेखौ जों बयबो मिथिगौ दिनैहाय खामानि दामानियाव बिसेसकै डेभेलपआ मानिफ्राय जायो थिखा लाइननिफ्राय जायो लामायानो हक दै लोंनायानो हक इरिगेसनानो हक बा स्कुल बिल्डिंआनो हक बेफोरबायदि जि डेभेलप जानांगौ बेफोर खामानिफोरखौ थिखादारनो होदों थिखादारनो होनायाव थिखादारनिफ्राय 15% 20% लानानै बिसोरो खामानिफोरखौ होदों आरो अब्ला बे खामानिया माबोरै जाफुंगोन 20% लानायनि उनाव बे खामानिया जाया 1 किल'मिटार लामा जानांगौबा बेयो 600 मिटार नङाबा 700 मिटारावनो बे जोबगोन होमबा जोंहा ओरैहाय सर्ट जाबाय लामाया थ' बेफोर बुस्थुखौ देग देग रायजोआ नुखाबाय नोंखायनो बिसोर खुनु गोहोम खोलैनो हाया आरो बिसोरनि जे चेयारमेन जि मेम्बार गावजों गाव सेलायलायनाय बिजेपिजों इउपिपिएलजों सेलायलायनाय बे सेलायलायनायावबो दिनै बिसोर रायजो राजानि गेजेराव खुनु सान्थि गैया आरोखि आंना गुबै जाहोना बेनो आं रायजोनि गेजेराव थानानै खामानि मावनो मोजां मोनो रायजोनि जिमान अभाब अभियोग बेफोरखौ आं मावफुंनो हायोबा आङो गावखौनो मानसि होननानै साननानै लायो आरो आंना बेनो थांखि आंनि गिबि खामानिया बेनो रायजोनि गेजेराव हाबनानै रायजोनि गेजेरनि अभाब अभियोगफोरखौ बुजिनानै रायजो राजानि जि मावनांगौ गाव न'खर दैदेननायाव समाज दैदेननायाव मोजां मोनसे आबहावा लाबोनायानो आंनि थांखि आरोखि मन्थ्रिया जुदि जोंनि गभर्नमेन्टआ जायोब्ला पार्टिनि अननायाव मोनोबा आं लागोन खिन्थु मोनसे हाबा मावनो थाखाय मन्थ्रियाल' जथेस्थ' नङा सासे एमएलए जायोबा बेनो बिदि जथेस्थ' आरो खामानि मावनो थाखाय खारन अनेक डिपार्टमेन्टआव जोङो हाबै हाबै खामानिखौ जों लाबोनो हायो जोंना मोनसे मोननैल' डिपार्टमेन्ट नङा जिमानथा डिपार्टमेन्ट दं बेफोर डिपार्टमेन्टआव हाबनानै जुदि खामानि लाबोब्ला सासे मन्थ्रिनिफ्राय बांसिन बिफानाव खामानि मावनो हायो खारन सासे मन्थ्रिया मोनसे बा मोननै बिफान थायो खिन्थु सासे एमएलएआ जुदि गासै बिथिङाव हाबनानै मावनो हायोबा बांसिन बिफानाव बे खामानि मावनो हायो आंना बेनो टारगेटआ